खुलुमबाय के प्रडाक्शनजों फोसावजानाय बर' रादाबनिफ्राय दिनैनि टंला लाइफआव आं कनक चन्द्र बर' नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो सिबिनायजों बराय हरग्रोबाय। दिनैनि लाइफआव टंला दख'रा बर' फरायसा आफादा HSLC आरो HS आनजादाव बांसिन नाम्बार लाना सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बरायना मान बावो। बे मान बावनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि अनुप दैमारि बिथाङा बर' फरायसाफोरखौ गोलाव बिबुंथिनि गेजेरजों फरायनायनि सायाव बिबुंथि लाखिना हाबाफारिखौ बेखेवना होयो। सोरबा सासेया मोजां साख्रि मावनायनो बे मोनसे थांखि जानो नाङा। फरायखांनायनि उनाव जों सासे मोजां सुबुं जानाया बे जोंनि थाखाय लैखोन जानांगोन। मोजां साख्रि मावनायनि मोनसे जोंनि जि मोनसे थांखि, बे थांखियाथ' थानांगोन। बेजों लोगोसे जों जि मोनसे समाजाव जों थागोन, जि मोनसे परिबेसाव जों थागोन, बेवहाय जों मोनसे गोग्गो समाज बा जों मोजां समाज दानो हानाय सासे गोग्गो मानसि सुबुं हिसाबै जों गावखौनो सोरजिनो हानांगोन। दिनै जायफोर फरायसा बिथांमोना फार्स्ट डिभिजन जाबाय, फार्स्ट डिभिजन दिनै बिथांमोना खालामनो हाबाय। दा बै बिथांमोनाबो माखासे गुन गोनां सोलोंथाइ, माखासे गुन गोनां दिनै बिथांमोनाबो माखासे थाबाय। दा बिथांमोनाबो दिनै पास जादों होननानै गावनि गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै न'आवनो जिरायबाय थाबा जानाय नङा। दा बैफोरबायदि गुन गोनां माखासे गावनि रोंगौथिफोरखौ जों समाजनो होनो हायोब्लासो जोंनि बायदि गोग्लैसोनाय हानाय माने बर' समाजा मोनसे समाव जों माने मोनसे गोजौ लेभेलाव जों सहैनो हागोन। दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिखौ सामलायलाङो टंला दख'रा बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि कमिन बर' बिथाङा, लोगोसे दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि कास्तन बसुमतारी बिथाङाबो बे मेलाव बाहागो लाफैनानै गोबां बिबुंथि लाखिलाङो। लोगोसे फारियै बिथांमोना उथ्रिसारनाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ मान बावो।
लोगोसेनो जोङो तलागुरि बर' थुनलाइ आफादनि मानखौ बावहरनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि रांगिरि मुस्रि भुपन बर' बिफां सारखौ तलागुरि बर' थुनलाइ आफादनि मानखौ बावहरनो थाखाय गुरुत्व होनाय आरो बेजों लोगोसेनो तलागुरि बर' थुनलाइ आफादनि मानखौ बावहरगोन कमला हालामनि समाज सिबियारि बिपुल बर' सारखौ मानखौ बावहरनो थाखाय गुरुत्व होनाय सरि जादों बिपुल बागलारि बिफां सारखौ बावहरनो थाखाय गुरुत्व होनाय आरो बिथांमोननि खुगालाइसि बागुरुम्बा आरो लोगोसे आंबो से रोजा रां बान्था बावहरनो खेबसेबाव आंखौ थाखाय गुरुत्व होनाय दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङाबो दिनैनि आफादाव बाहागो लानानै फरायसाफोरनि फरायनायनि सोमोन्दै बिथाङा गोलाव बिबुंथि लाखिनानै फरायसाफोरखौ माखासे फरायनाय बिथिङाव बिबुंथि लाखिलाङो। लोगोसे दुलाराय बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि कामेश्वर बर' बिथाङाबो दिनैनि बे मेलनि गेजेरजों बिबुंथि लाखिलाङो। जानानै टंला ओनसोलनि गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ जों साबायखर बावो आरो फरायसालिनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जि समाव थांखि लानांगौ जि समाव जि हाबाफारि लानांगौ जों बेखौ लागोन आरो फरायसालिनि जेंना आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि जेंनायाव जों अराय सम बर' बिजोंनि फोरोंगुरु सार बिथांमोनजों सरजाबनानै आसाम सरकार भारत सरकारखौ जेरैबायदि नारसिननांगौ जों बेखौ फैबाय थानाय समाव जोङो नारसिननानै आरो खामानि मावो। फैलाव जा बर' हारिनि जा आंखाल बे आंखालनि समनिफ्रायनो बाहागो लानानै बिबान लाबोनाय दैदेनबोनाय आथिखालाव जोंनि मिरु बर' फरायसा आफादनि बिथां सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी आरो बिथांजों नुजाथिफैनो हानाय दिनैनि टंला लाइफआ एसेनोसै गोजोन्थों। आंनि मोनसे खावलायनाय आंनि चेनेलखौ जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामदों लोगोसे बेल बटनाव थुना होदों जाहाथे आं आपल'ड खालामनाय भिडिअ नोंथाङा थाबैनो मोनग्रोयो। गोजोन्थों।